थगायनाय सिगि सुग' खालामनायखौ जोबोद गाज्रि मोनबाय, जोबोद दुखु मोनबाय। दा नंखायनो नैबे इलेक्शनाव BPF खौ जोगारनानै UPPL खौ सरकार लाबोनानै मोजां मोनसे खुंथाय गायसननानै रायजो राजाफोरनि जौगानाय, रैखाथि आरो सोरगिदिं माखासे जौगानाय हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय रायजो राजाया जानजि खाफ्राबाय। आरो एबार ओंखायनो क'क्राझार आरो चिरां बे मोननै डिस्ट्रिक्टआवबो UPPL नोनो भट होगोन रायजो राजाया, बेयो रोखा जाबाय। BJPनि BJPनि ओंखारनाया जोंखौ जेबो खहा खालामनो हाया। बिथांमोना गावसोरनि आफादखौ बेवहाय स्ट्रं खालामनो हायो नामा बेखौ नाजादो। नाथाय UPPL आ जेसेबां गोख्रों जाबाय बेखिनि गोख्रों बिथांमोना मालाबाबो जानो हानाय नङा। आरो UPPL आनो सरकार दागोन, बे रोखा। डिपुटि चिफआ दिनैनिफ्राय डिपुटि चिफ गैला, दिनैनिफ्राय डिपुटि चिफआ सोलायबाय। आरो थांनाय 17 बोसोराव चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी सानैदो लोगो नांनानै चिरां जिल्लानि रायजो राजाफोरखौ थगायदो। आरो बिथांमोननि थगायनायनि दिनै खिथेर होखारनो रायजोफ्रा नैबे बिसायख'थियाव UPPL नो भट होगोन। आरो बेवहाय कुनु मोनसे गामि, कुनु मोनसे ओनसोलाव दिनै खाम्फा बरगयारीनो रायजो राजाफ्रा भट होआ। आरो खाम्फा बरगयारीया एबारनिफ्रायनो बिथाङा राजनितिनिफ्राय बिदाय लानो थांगासिनो दङ। गासैबो हारि हारिमाया दिनै UPPL खौ बजबदों। मानोना बिथांमोना मिथिनानै मोनबाय कि बेवहाय जि नांगोल पार्टी, GSP, कंग्रेस, UDF, BJP रावबो सरकार दानो हाया। सरकार दानो हागोनबा UPPL आसो दानो हागोन। ओंखायनो बयबो हारि माहारिया दिनै UPPL जों लोब लोब ओंखारबाय आरो UPPL आनो सरकार दागोन।